गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय दिनै फुङाव दिनै सानसे सानावहाय हगारनाय मैया सानसे हगारनाय जाखायाखै आं भिडिअखौ। बेखौनोल' बुंगोन आं बारा खोथाबो बुंनो थाङा। आं मैया मा जाहोननि थाखाय भिडिअ हगारनो हायाखैमोन बिनिबो जाहोन दङ। हगारगौमोन खिन्थु आंनि लोगोफ्रा फुङावनो जिहेतु मोनसे खामानियावहाय लिंहरदों, बे खामानिया साक्सेस खालामखांनायनि उनावसो आङो मोनानि 8टायावसो फ्रि जादों। फुंनि जेब्ला 9टा जादों अब्ला 9टानिफ्रायनो ओंखारदों। जाय हक बाथ्राया बयहाबो गावबा गावनि खामानियाव बेस्थ' थादलायो। आं फार्स्टआवनो आं मोनसे खोथाखौ बुंगोन। आदा फैलाखौ आं बुंनांगौ जेबो गैया, आं बेखौल' बुंगोन। खुलुमबाय आदा, आं दिनै खुलुमनोबो गोसो जादों, बेनोल'। गोजौ दैखोनानै ओमफ्राय गाहायाव दांख्लायनायखौ दा सोलों आरो दा बुं, आं बेखौल' बुंगोन। बे फंनैल' बाथ्रा, थ' बेखिनिल' बाथ्राखौ बुंनो नागिरदोंमोन आदा फैलाखौ। नोंथाङा जुदि गाज्रि मोनदोंबा बे नोंनि बाथ्रा, आरो गाज्रि मोनाखैबा बेथ' आरो बे उननि बाथ्रासै। जाय दा फैफिनदो ड्राग्सनि बेलायावहाय। मैयाहाय आं नामखौ बुंनो सानला, गामिखौबो बुंनो सानला, डिस्ट्रिक्टखौबो बुंनो सानला। जि जायगायाव थांदों जों ड्राग्स नुयोब्ला जों गिख्रंथाव बे मोनसे टपिक ओरैबायदि लेथ्रा जानो हमदों। गामि ओनसोल बायदियाव जों हाबनो हमबाय। जों बेखौ माब्रै होबथानो हागोन? जोंनि इयुन जेनेरेशन, नेक्स्ट जेनेरेशन, जोंनि फैगौ जेनेरेशनफोरखौ माब्रैहाय होबथालांनो हागोन? जों सोरजोंबा बायदिसिना सोंखारिलायबाय थालायालाफोर। सोरबा पलिटिशियानानो होन, नन पलिटिशियानानो होन, बिथांमोनाबो ओंखारनानै जुदि बेखौ जुदि गोख्रों राहा लामा लायोबा, आसा खालामदों बे ड्राग्स बुस्थुआ जों बर'नि गेजेरनिफ्राय एसेब्लाबो थाबैनो खारगोन आरो ड्राग्सआ जों बर'निफ्राय एसेब्लाबो गोजान जागोन होननानै आं आसा खालामदों। दिनैहाय जोंनावहाय ड्राग्सखौ हमनो थांनाय लगे लगे मा मोनहैयो? सोरबा नैबे दानि यां जेनेरेशनफ्राना सोरबाया ओरैबायदि दङ। यां जेनेरेशननि बाथ्राखौ आं बुंग्रोनोसै। यां जेनेरेशना माने आइजोआनो जा हौवासायानो जा 20 बोसोरनि गाहायनि उन्दै गथ'फ्रा दिनैसिमबो ड्राग्स बा इन्जेक्सन लानानै फाग्ला फाथा जानानै दं। बै मानसिया दिनैहाय मा जादों? जों हमनाबो दोनदों बे सुबुंखौ। हमना दोननानै ओमफ्राय बिथाङा फुंनि बाहागोआव एसे लादोंमोन। फुंनि बाहागोआव लाखांनायखौ बिनि निसाया, जिहेतु बिनाव निसा मोनसे हाबो, बै निसाया फेग्रा मुवा। बे फेगानाय बिनि जाखिनि पावार, ड्राग्सनि पावार, बे पावारा फैयै फैयै बेलासिनि 7टा जाफैबाय, 6टा जाफैबाय। अब्लाना बै सुबुंखौ हगारनानै होबाय, नों खार, बैसिम खार। खारनोनो हाया, खुदै गदलाबायो, उन्दुनानै थादलाबायो। बेफोरबायदि अबस्था नुनानै जोंनि बिखाया गाबदों, दुखु नांदों जे बे बर' सुबुङा, बे जोंनि यां जेनेरेशना मानो बिदि जाखो? दाना फैफिनदो आइजोफोरनि बाथ्रायावहाय। दिनैहाय नैबे यां जेनेरेशन 20 बोसोरनि गाहायनि गथ'फ्रा इन्जेक्सन लायो, इन्जेक्सन ड्राग्स लायो। बेफोरबो मानो? ड्राग्सखौ बिथांमोना लाबाय, खिन्थु गासैबो आइजोफ्रा नङा दै। जायफ्रा जौ जुवा निसाफोरजों थाग्रा, ड्राग्सखौ आरो लाग्रा, बै सुबुं ड्राग्स लाग्रा हिन्जावखौ जुदि हमहैबाय, बेनाव गासैनिफ्राय मोनलांजोबो, गासैबो A to Z मोनहैजोबो। सोर जामारो बेफोर बुस्थुखौ मोनहैयो। ओंखायनो आं बुंदों ड्राग्सनि गोजानाव था, सोरबा आइजोब्लाबो, सोरबा हौवासाब्लाबो, हिनजावसाब्लाबो। सोरबाया बुंदों दिनैहाय भिडिअ मानो लाबोआ बिनि सायाव। भिडिअ लाबोनाय लगे लगे क्राइम जायो, बे जेलबो जाहैनो हागौ, मोनथिबाय? बेनि थाखाय जोङो कयेकथा बुस्थुखौ जों भिडिअबो लाबोआ, भिडिअबो खालामा। आनकि जोंनि ग्रुपनि मानसिफ्रा रावबो भिडिअबो खालामफेरा। खालि सोर हगारा? बर' आइजो सासे, दुखुनांथाव बाथ्रा। दिनै फेसबुकफोर बायदियावहाय मा
सोरबा सोरबा बुंलायसो गारदों बेफोरबायदिखौबो जायफ्रा ड्राग्स हमग्रा बिसोरनि गेजेरावनो बै आइजोफोरखौबो बेफोरबायदि मा खालामदों फेसबुकफोरावहाय पस्ट खालामदों हगारदों बेफोरबायदि नाथाय बेफोरो जायफ्रा ड्राग्स हमनो थांग्राफोर बिसोरो दिनै हगारबावा ओंखायनो आं बुंदों बेखौ बिनि खेथ्रआवबो आं बुंदों दिनै सोरबा सोरबाया बुंनायफोरबायदि आं मुंखौ मख'नो सानाखै फेसबुकफोरावहाय दिनैहाय सोरबाया हगारदों सोरबाया दिनै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नागारलायदों बावहाय बिनि प्राइभेट बुस्थुफोरखौ बयफ्रेन्डआबो लायो गार्लफ्रेन्डआबो लादलायो प्राइभेट बुस्थुफोरखौ हगारलायनानै मा लाब दं नों गावबा गावनि हारिखौ फाननायफोरबायदि जादों उइदिन बे जोंनियावहाय बेफोरबायदि दावराव दावसि बा बेफोरबायदिनि खेथ्रआव बारा जानाया नैबे पिस एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदिया जोंनाव बारा जादों जाय बुस्थुखौ आं दिनैसिमबो लाबोफेराखैमोन बुंफेराखैमोन दिनै बुंनो गोनां बाध्यता जादों खारन दिनैहाय आं माखासे कयेकटायाव प्रेक्टिकेल खामानि मावनानै हमनानै नुदों आरो बुजिदों जोङो दिनैहाय बाजार बायदियाव ओंखारब्लानो ड्राग्स जाग्रा ओरैनो ओंखारलाबायना थादों होनबा दिनै बेफोरबायदिखौ गभर्नमेन्टआबो बा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा बिथांमोना पलिटिक्सखौ देरसिन खालामा लाफानो जाथि हारिखौ जुदि देरसिन खालामोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो थ' दिनैहाय बेवहाय जोंना मा जादलायो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर खुंथायाव थाग्राफोर बिथाङा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा एबारावहाय जोंनावहाय ड्राग्स जानाया बांनो हमदों राजनितिकनि फारसे पलिटिक्सनि फारसे जों बर'खौ गादबगासिनो दं नाख्रबगासिनो दं ड्राग्सनि फारसे जोंखौ नाख्रबगासिनो दङ जौ जुवानि फारसेबो जोंखौ नाख्रबगासिनो दङ बेफोर गासैबो मोनसे पयजन सोनानै होदों सोर सोदों बिखौ एक्चुअलि बेफोर बुस्थुखौ सोर सोदों जों बिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा नुदोंब्लाबो नुवाखै मेगन खाना खैलाया अन्थाइ होननानै खैलाया जुदि गोसोम ना गुफुर होननानै बुङोबा बेखौ गुफुरबो होनगोन सोरबा पलिटिसियानफ्रा अथच बे खैलाया गोसोमखा बेखौ गुफुरसो होनबावगोन बेफोरबायदि थ' दिनैनि दिनाव बेफोर अबस्था जानानै दं दिनै खैलायाखौ सोरबाया दिनै गुफुर होननानै बुङो गोसोम ना गुफुर होननानै बुङो बेखौ गुफुर बुंहैगोन गुफुरखौ दिनैहाय बे गोसोम ना गुफुर होननानै सोङोब्ला बेखौ उल्थायै बुंहैगोन मा बियो गोसोमसो बेफोरबायदि खोथाखौ बुंलायगोन खिन्थु जों बेफोरबायदिनि फारसे सानलायदोंना सानलायाखै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सोरबा सोरबाया गावनि लाबालाब गावनि बेनिफिट अनलि गावबा गावनि बेनिफिटखौ नायगासिनो दं हारिनि बेनिफिट हारिया दिनै बबे फारसेथिं अलखद जानो हमदों दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै मानोथो फरायसा आफादा मानोथो धरना मानो होनो गोनां जादों सोरनि एगेन्स्टआव होनो गोनां जादों बेफोरखौबो जों साननो गोनां जानानै फैदों दिनै जों गोजोन गोरोबथा जाखांनायाव बेफोरो जोंनो बिटिआरआवनो गासैबो फैजोबखाबायलायनो आं दिनै बे खेथ्रखौ एसे सोनो लुबैदों फरायसा आफादा दिनै मानो एफाराब गोख्रोंनो धरना होनो गोनां जादों जों बेफोरखौबो एसे साननायाबो मोजां थ' दिनैहाय गावबा गाव सोरबा पलिटिसियानफोरा दिनैहाय गावबा गावनि बेनिफिटखौ नायालाफानो हारिनि बेनिफिटखौ 100% जुदि सिन्था खालामोबा सानोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' दिनै आं बाथ्राखौ बारा गोलाव खालामनो सानाखै जोबथारनायाव आं आदा फैलाखौ बेखौनोल' खावलायगोन जे आदा फैला आं नोंथांखौ दिनैहाय गोसोजों खुलुमनो गोसो जादों थ' जुदि बावहाय आं माखासे बाथ्राखौ बुंनो थाङाखै गोजौ दैखोनानै गुदियाव थबस्र' दाननोखौ दा खालाम आदा आंनि बे मोनसे गोसोनिफ्राय खावलायनाय थाबाय थ' जोङो दिनैहाय आदा फैलाया दाखालि माखासे बाथ्राखौ फेसबुकाव माखासे बाथ्राखौ होदों बेफोरबो मोनसे क्राइम जायाखैना आं बेखिनि बाथ्राखौल' होनदों गोबाङानो गोबां अफ्रिया दिनैनि दिनाव अफ्रिया मैयानि दिनाव आरो दाखालिनि दिनाव आरो आवगोलनि दिनाव लेथ्रा गोसोआ लेथ्रा बिनिया सिन्थाधाराया मोजां नङा गोबां बाथ्रा कमेन्टआव लिरना दं आंहा जेबो फाजाया दिनै नोंथांमोननि गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब
गाज्रि वर्ड लिरनायाव आंनि थाखाय बियो बोर आंनि थाखाय बियो आंखौ ब्लेसिं होदोंसो होननानै आं सानो आरो बेफोरबायदि वर्डफोरखौ आङो बै समावनो मोनबोदों आरो जाय मानसिया बेफोरबायदि वर्डखौ हजम खालामनो हाया बे मानसिनि फारियावबो गोग्लैनो हाया होननानै आं सानो दिनै आङो बाथ्राखौ आं बुंनो सानबावासै माखासे बाथ्राखौ बुंहैयोबा सोरनियावबा बिखायाव सु हाबहैगोन आं बेखिनि बाथ्राखौल' बुंना दोनबाय जुदि आं बावहाय माखासे बाथ्राखौ जुदि गाज्रि सोदोब जुदि गाज्रि वर्ड बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजाया क्षमा बा निमाहा होगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिनाय थाबाय थ' लोगोफोरा आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि गिबियावनो गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय एक्सुवेलि आं दिनैहाय दिनै फुङाव दिनै सानसे सानावहाय हगारनाय मैया सानसे हगारनाय जाखायाखै आं भिडिअखौ बेखौनोल' बुंगोन आं बारा खोथाबो बुंनो थाङा आं मैया मा जाहोननि थाखाय भिडिअ हगारनो हायाखैमोन बिनिबो जाहोन दङ हगारगौमोन खिन्थु आंनि लोगोफ्रा फुङावनो जिहेतु मोनसे खामानियावहाय लिंहरदों बे खामानिया साक्सेस खालामखांनायनि उनावसो आङो मोनानि 8टायावसो फ्रि जादों आं फुंनि जेब्ला 9टा जादों अब्ला 9टानिफ्रायनो ओंखारदों आं जाय हक बाथ्राया बयहाबो गावबा गावनि खामानियाव बेस्थ' थादलायो आं फार्स्टआवनो आं मोनसे खोथाखौ बुंगोन आदा फैलाखौ आं बुंनांगौ जेबो गैया आं बेखौल' बुंगोन खुलुमबाय आदा आं दिनै खुलुमनोबो गोसो जादों बेनोल' गोजौ दैखोनानै ओमफ्राय गाहायाव दांख्लायनायखौ दा सोलों आरो दा बुं आं बेखौल' बुंगोन बे फंनैल' बाथ्रा थ' बेखिनिल' बाथ्राखौ बुंनो नागिरदोंमोन आदा फैलाखौ नोंथाङा जुदि गाज्रि मोनदोंबा बे नोंनि बाथ्रा आरो गाज्रि मोनाखैबा बेथ' आरो बे उननि बाथ्रासै जाय हक नोंजों आंजों आं नोंनि गिदिर फ्रेन्ड दै बिग फ्रेन्ड नोंनि आदा फैलानि आंनि बिदा बायदि मानियो आं नोंखौ थेवबो माखासे बाथ्रायावहाय बिदा फंबायनि गेजेराव थरख' बिथरख'आ जादलायो माब्लाबा फंबायनि खोथाखौबो खोनासंनो गोनां जायो माब्लाबा रासिन खिन्थु बिदानिखौ खोनासंनांगौ दै जाय हक आं बेखौनोल' खोथाखौ थबस्र' खालामनो नागिरदों आदा फैलाखौ आं एथ'राब बुंनो सानाखै आंनिख्रुइ आंथ' आरो जाम्बा जाम्था लेखाबो फरायनो मोनखासै जोङो बै समावनो जों जिहेतु आफादा एनडिएफबिआ जोंनि न' हाबैदों अब्लानि समाव आंनियावहाय मोनसे गोसोआव दंमोन AK-56खौ आं माबोरै दांनो मोनगोन आरो बे AK-56खौ दांनो मोननानै आं हारिखौ माबोरै अनसायनो बा सिबिनो मोनगोन बे मोनसे टारगेटआ दङमोन खिन्थु आंनिया बे साक्सेस जादों ओमफ्राय साक्सेसआ बेनो एनडिएफबिनि जाखिनि बिथांखि जाखिनि सिमां 100% जायाखै सोरनि थाखाय जायाखै बेखौ आदा फैलायाबो मिथिखागौ जाय हक आदा फैलाखौ आं बेखौनोल' बुंनानै दोनगोन गोजौ दैखोनानै गुदियाव स्लिम खालामनो नाङा आं बेखौनोल' बुंगोन आरोखि आदा फैलानि टपिकखौ आं बेवहायनो फोजोबनो सानदों दा फैफिनदो ड्राग्सनि बेलायावहाय मैयाहाय आं नामखौ बुंनो सानला गामिखौबो बुंनो सानला डिस्ट्रिक्टखौबो बुंनो सानला जि जायगायाव थांदों जों ड्राग्स नुयोब्ला जों गिख्रंथाव बे मोनसे टपिक ओरैबायदि लेथ्रा जानो हमदों गामि ओनसोल बायदियाव जों हाबनो हमबाय जों बेखौ माबोरै होबथानो हागोन जोंनि इयुन जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन जोंनि फैगौ जेनेरेशनफोरखौ माबोरैहाय होबथालांनो हागोन जों सोरजोंबा बायदिसिना सोंखारिलायबाय थालायालाफोर सोरबा पलिटिशियानानो होन नन पलिटिशियानानो होन बिथांमोनाबो ओंखारनानै जुदि बेखौ जुदि गोख्रों राहा लामा लायोबा आसा खालामदों बे ड्राग्स बुस्थुआ जों बर'नि गेजेरनिफ्राय एसेब्लाबो थाबैनो खारगोन आरो ड्राग्सआ जों बर'निफ्राय एसेब्लाबो गोजान जागोन होननानै आं आसा खालामदों दिनैहाय जोंनावहाय ड्राग्सखौ हमनो थांनाय लगे लगे मा मोनहैयो सोरबा नैबे दानि यां जेनेरेशनफोराना सोरबाया ओरैबायदि दङ यां जेनेरेशननि बाथ्राखौ आं बुंग्रोनोसै यां जेनेरेशना माने आइजोआनो जा हौवासायानो जा 20 बोसोरनि गाहायनि उन्दै गथ'फ्रा दिनैसिमबो ड्राग्स बा इन्जेक्सन लानानै
फाग्ला फाथा जानानै दं बै मानसिया दिनैहाय मा जादों जों हमनाबो दोनदों बे सुबुंखौ हमना दोननानै ओमफ्राय बिथाङा फुंनि बाहागोआव एसे लादोंमोन फुंनि बाहागोआव लाखांनायखौ बिनि निसाया जिहेतु बिनाव निसा मोनसे हाबो बै निसाया फेग्रा मुवा बे फेगानाय बिनि जाखिनि पावार ड्राग्सनि पावार बे पावारा फैयै फैयै बेलासिनि 7टा जाफैबाय 6टा जाफैबाय अब्लाना बै सुबुंखौ हगारनानै होबाय नों खात बैसिम खातनोनो हाया खुदै गदलाबायो उन्दुनानै थादलाबायो बेफोरबायदि अबस्था नुनानै जोंनि बिखाया गाबदों दुखु नांदों जे बे बर' सुबुङा बे जोंनि यं जेनेरेशना मानो बिदि जाखो दाना फैफिनदों आइजोफोरनि बाथ्रायावहाय दिनैहाय नैबे यं जेनेरेशन 20 बोसोरनि गाहायनि गथ'फ्रा इन्जेक्शन लायो इन्जेक्शन ड्राग्स लायो बेफोरबो मानो ड्राग्सखौ बिथांमोना लाबाय खिन्थु गासैबो आइजोफोरा नङा दै जायफ्रा जौ जुवा निसाफोरजों थाग्रा ड्राग्सखौ आरो लाग्रा बै सुबुं ड्राग्स लाग्रा हिन्जावखौ जुदि हमहैबाय बिनाव गासैनिफ्राय मोनलांजोबो गासैबो A to Z मोनहैजोबो सोर सोर जामारो बेफोर बुस्थुखौ मोनहैयो ओंखायनो आं बुंदों ड्राग्सनि गोजानाव था सोरबा आइजोब्लाबो सोरबा हौवासाब्लाबो हिन्जावसाब्लाबो सोरबाया बुंदों दिनैहाय भिडिअ मानो लाबोआ बिनि सायाव भिडिअ लाबोनाय लगे लगे क्राइम जायो बे जेलबो जाहैनो हागौ मोनथिबाय बेफोर बेनि थाखाय जोङो कयेकथा बुस्थुखौ जों भिडिअबो लाबोआ भिडिअबो खालामा आनकि जोंनि ग्रुपनि मानसिफ्रा रावबो भिडिअबो खालामफेरा आनफर्चुनेट दाखालि सोर हगारा बर' आइजो सासे दुखुनांथाव बाथ्रा दिनै फेसबुकफोर बायदियावहाय मा सोरबा सोरबा बुंलायसो गारदों बेफोरबायदिखौबो जायफ्रा ड्राग्स हमग्रा बिसोरनि गेजेरावनो बै आइजोफोरखौबो बेफोरबायदि मा खालामदों फेसबुकफोरावहाय पस्ट खालामदों हगारदों बेफोरबायदि नाथाय बेफोरो जायफ्रा ड्राग्स हमनो थांग्राफोर बिसोरो दिनै हगारबावा ओंखायनो आं बुंदों बेखौ बिनि खेथ्रआवबो आं बुंदों दिनै सोरबा सोरबाया बुंनायफोरबायदि आं मुंखौ मख'नो सानाखै फेसबुकफोरावहाय दिनैहाय सोरबाया हगारदों सोरबाया दिनै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नागारलायदों बावहाय बिनि प्राइभेट बुस्थुफोरखौ बयफ्रेन्डआबो लायो गार्लफ्रेन्डआबो लादलायो प्राइभेट बुस्थुफोरखौ हगारलायनानै मा लाब दं नों गावबा गावनि हारिखौ फाननायफोरबायदि जादों उइदिन बे जोंनियावहाय बेफोरबायदि दावराव दावसि बा बेफोरबायदिनि खेथ्रआव बारा जानाया नैबे पिस एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदिया जोंनाव बारा जादों जाय बुस्थुखौ आं दिनैसिमबो लाबोफेराखैमोन बुंफेराखैमोन दिनै बुंनो गोनां बाध्यता जादों खारन दिनैहाय आं माखासे कयेकटायाव प्रेक्टिकेल खामानि मावनानै हमनानै नुदों आरो बुजिदों जोङो दिनैहाय बाजार बायदियाव ओंखारब्लानो ड्राग्स जाग्रा ओरैनो ओंखारलाबायना थादों होनबा जों दिनै बेफोरबायदिखौ गभर्नमेन्टआबो बा सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा बिथांमोना पलिटिक्सखौ देरसिन खालामा लाफानो जाथि हारिखौ जुदि देरसिन खालामोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो थ' दिनैहाय बेवहाय जोंना मा जादलायो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर खुंथायाव थाग्राफोर बिथाङा सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा एबारावहाय जोंनावहाय ड्राग्स जानाया बांनो हमदों राजनितिकनि फारसे पलिटिक्सनि फारसे जों बर'खौ गादबगासिनो दं नाख्रबगासिनो दं ड्राग्सनि फारसे जोंखौ नाख्रबगासिनो दङ जौ जुवानि फारसेबो जोंखौ नाख्रबगासिनो दङ बेफोर गासैबो मोनसे पयजन सोनानै होदों सोर सोदों बेखौ एक्चुअलि बेफोर बुस्थुखौ सोर सोदों जों बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा नुदोंब्लाबो नुवाखै मेगन खाना खैलाया अन्थाइ होननानै खैलाया जुदि गोसोम ना गुफुर होननानै बुङोबा बेखौ गुफुरबो होनगोन सोरबा पलिटिशियानफ्रा अथच बे खैलाया गोसोमखा बेखौ गुफुरसो होनबावगोन बेफोरबायदि थ' दिनैनि दिनाव बेबो अबस्था जानानै दं दिनै खैलायाखौ सोरबाया दिनै गुफुर होननानै बुङो गोसोम ना गुफुर होननानै बुङो बेखौ
गुफुर बुंहैगोन गुफुरखौ दिनैहाय बे गुफुरना गोसोमना गुफुर होननानै सोङोब्ला बेखौ उल्थायै बुंहैगोन मा बियो गोसोमसो बेफोरबायदि खोथाखौ बुंलायगोन खिन्थु जों बेफोरबायदिनि फारसे सानलायदोंना सानलायाखै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सोरबा सोरबाया गावनि लाबालाब गावनि बेनिफिट अनलि गावबा गावनि बेनिफिटखौ नायगासिनो दं हारिनि बेनिफिट हारिया दिनै बबे फारसेथिं अलखद जानो हमदों दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै मानोथो फरायसा आफादा मानोथो धरना मानो होनो गोनां जादों सोरनि एगेन्स्टआव होनो गोनां जादों बेफोरखौबो जों साननो गोनां जानानै फैदों दिनै जों गोजोन गोरोबथा जाखांनायाव बेफोरो जोंनो बिटिआरआवनो गासैबो फैजोबखाबायलायनो आं दिनै बे खेत्रखौ एसे सोनो लुबैदों फरायसाफोरा दिनै माने एफाराब गोख्रोंनो धरना होनो गोनां जादों जों बेफोरखौबो एसे साननायाबो मोजां थ' दिनैहाय गावबा गाव सोरबा पलिटिशियानफोरा दिनैहाय गावबा गावनि बेनिफिटखौ नायालाफानो हारिनि बेनिफिटखौ 100आव 100% जुदि सिन्था खालामोबा सानोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' दिनै आं बाथ्राखौ बारा गोलाव खालामनो सानाखै जोबथारनायाव आं आदा फैलाखौ बेखौनोल' खावलायगोन जे आदा फैला आं नोंथांखौ दिनैहाय गोसोजों खुलुमनो गोसो जादों थ' जुदि बावहाय आं माखासे बाथ्राखौ बुंनो थाङाखै गोजौ दैखोनानै गुदियाव थबस्र' दाननोखौ दा खालामा दा आंनि बे मोनसे गोसोनिफ्राय खावलायनाय थाबाय थ' जोङो दिनैहाय आदा फैलाया दाखालि माखासे बाथ्राखौ फेसबुकआव माखासे बाथ्राखौ होदों बेफोरबो मोनसे क्राइम जायाखैना आं बेखिनि बाथ्राखौल' होनदों गोबाङानो गोबां अफ्रिया दिनैनि दिनाव अफ्रिया मैयानि दिनाव आरो दाखालिनि दिनाव आरो आवगोलनि दिनाव लेथ्रा गोसोआ लेथ्रा बिनिया सिन्थाधाराया मोजां नङा गोबां बाथ्रा कमेन्टआव लिरना दं आंहा जेबो फाजाया दिनै नोंथांमोननि गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब गाज्रि वर्ड लिरनायाव आंनि थाखाय बियो बोर आंनि थाखाय बियो आंखौ ब्लेसिं होदोंसो होननानै आं सानो आरो बेफोरबायदि वर्डफोरखौ आङो बै समावनो मोनबोदों आरो जाय मानसिया बेफोरबायदि वर्डखौ हजम खालामनो हाया बे मानसिनि फारियावबो गोग्लैनो हाया होननानै आं सानो दिनै आङो बाथ्राखौ आं बुंनो सानबावासै माखासे बाथ्राखौ बुंहैयोबा सोरनियावबा बिखायाव सु हाबहैगोन आं बेखिनि बाथ्राखौल' बुंना दोनबाय जुदि आं बावहाय माखासे बाथ्राखौ जुदि गाज्रि सोदोब जुदि गाज्रि वर्ड बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजाया क्षमा बा निमाहा होगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिनाय थाबाय थ' लोगोफोरा आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि